गवालपारायाव थानाय रांसाफारा गामि। गोबां मानसिफ्रा बेवहाय बेरायनोहाय फैयो। बे फोथारा गारिजों बुंजोबो नै गोबां गारि दङ नै जिं जिं। गामि फारसे जोङो हाबलांबाय। गामिखौ नायनो थाखायहाय सिङावहाय हाबलांबाय जोङो। गामिनि बेवहाय गोबाङानो सेर सेर माने लबर दंफां दङ नै। बिसिनि खेथिया बांसिनैहाय लबर दंफाङानो। ओमफ्राय माइ आबाद, माइ बेनिफ्राय लबर दंफां। गोजौ जायगायाव लबर दंफां गायदों बिसोरो, ओमफ्राय गाहाय जायगायावहाय गासैबो खेथिया माइ आरोखि। औवा दङ, औवाफोरबो बिराद दङ। बेफोरो औवा गोजा नै, औवा बिलाइ गांसेबो नुवा गाहायाव, क्लिनथार साफा। जायनि थाखाय आसामावनो क्लिनेस्ट भिलेज जाहैबाय, आसामनि मादावनो बयनिख्रुइ साफासिन गामि। आरो बेनिखायनो गमामायैनो थारैनो साफामार गामिया, माने दाखोर दाला गैया, मैला जेबो नुनाय जाया। बिराद साफा लाखियो बिसोरो। दंफां बिलाइ बायदिसिना दाखोर दाला जेबो नुनाय जाया। बे औवा बारियावहायनो जिरायग्राबो बानायदों, ओमफ्राय गेलेग्राफोर माखासे बानायदों। आरो बिबार बायदिसिना गायलाबायनाय नुनो मोननाय जायो। बिथिं गामिथिं हाबबोबाय नै लामा लामा। लामाफ्राबो साफाथार, लामायावबो जेबो दाखोर दाला नुनाय जाया। नै बेहाय गावनि बेक्ति न'आवनो औवानि गेलेग्राफोर एबा औवाजोंहाय गाखोग्राफोर बानायदों। गथ'फोर गाखोनानै मजा लानो थाखायहाय बानायनाय जादों। 10 थाखा लायो बेयाव गाखोनानैहाय बेरायोब्ला। गोजौआवहाय बिराद औवाजों खाजाबनानैहाय बानायनायनि गोजा गोजौथार। बेखौ नायोब्ला गोबां खस्थ'जों बेखौ बानायनाय जादों। आरो औवायाबो बेवहाय गोबांथार औवा हाबदों। बेवहाय गोबां औवा बेवहाय हाबदों आरोखि। नायोब्ला जोङो हमनो हायो गोबां खुन्थियाफोर दङ नै। दा 10 थाखाल' लायो बेवहाय, गोसोबायदि बे गोजौआवहाय थाबायनानैहाय मजा लानो हागोन आरोखि। स्टुडेन्टफोरनिफ्राय लानाय जाया, स्टुडेन्ट नङैफोरनिफ्रायसो लानाय जायो। आरो जबरजस्ति नङा, होआब्लाबो बिसोरो गाखोहोगोन आरो। गावनि न'आवनो बेबायदि बानायनानै दोनदों। दैलि गोबां मानसिफ्रा ज'आ नालाय, दैलि गोबां मानसिफोर थाङो, बेखायनो बेबायदि बानायदों आरो। गावबागाव न'आवहाय गोबां बेबायदिनो बानायो नै। गावबागाव न'आवहाय गेलेग्रा बायदिसिना बिदिनो गाखोग्रा लहा गथ'फोरनि थाखायहाय बानायनानै दोनदों। बेनाबो गोजौ गाखोग्रा दङ नै, बे गुबुन न'खर बियो। बेहाबो बेबायदिनो फैसा लायो 10 थाखा खरि। गासैबो बिदिनो गावबागाव न'आवहाय खस्थ' खालामनानैहाय गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय बानायनानै लादों आरोखि। माने गोबां दिने दिन मानसिफ्रा गोबां बेबायदिनो दावबायहैयो, गामिखौ नायहैयो। दा बेनिखायनो टाइम पासनि थाखाय बिसोरो सानखांनानै गावसोर बेबायदि बानायदों। गथ'फ्रा गाखोदों नै। गामिनि न'खरफ्रोमबो गार' गोजा। आरो न'खरफोरखौ नायोब्लाथ' बांद्राय माहाजोन माहाजोनबो नङा, आरो सारभिसवाला खुब खम होननानैहाय मिथिनाय जादों। आबादारिया बांसिन गामियाव, बांद्राय गोनां गिदिर मानसिफोर न'खरफोर गैया। गयबो दङ नै बिथिं गामि जोबनाय लामा, बेनो लास्ट न'खर। ओमफ्राय बिथिंजायहाय गामिया जोबहैबाय आरो। लबर बागान दङ, खालि बे गोजौ जायगायाव न' आरो लबर दंफां, ओमफ्राय माखासे गय नुनाय जायो आरो। फ्राय गया मोजां जाया, आरो जायोब्लाबो गया देरनानैसो बेराम हमो होननानैहाय मिथिहोनाय जादों। देरखानानैसो बेराम हमनानै गया थैयो। गयाथ' बिराद मोजां जायो, खिन्थु थैयो आरो बेरामजों। गामिया गोजौ जायगा जादों। ओमफ्राय बे गाहाय हनै बे गाहाय जायगाया बे गासैबो माइ बियो दुब्लि गोजा बियो। बे गामिनिनो माइ खेथि खालामग्रा बे दुब्लि गावबागाव बेवहाय बाहाग दङ बे दुब्लि बारिया। आरो बे दुब्लि बारिखौ बारबा गोजानावहाय हाजो दङ। बेयावनो खेथि खालामो बिसोरो नै। बिथिंजाय आरो बे गामियावनो गुबुन लामाथिं गोबांथार मानसि बिथिंजाय बेरायगासिनो दङ। दाब दाब जायगानि मानसिफ्रा बेवहाय बेरायनो फैबाय थायो, नायफैयो गामिखौ। लामाफ्रा बहुद क्लिन। सिगांथारावथ' खासा लामाथारमोन, खिन्थु दा इथानि जाबनाय ओमफ्राय एसे बिदिनो पिस रड होबाय। सरकारा हेफाजाब होबाय होननानैहाय बा सरकारा हेफाजाब होदों होननानैहाय मिथिहोदों गामिनिफ्राय लामा सामाखौहाय। नै लबरनि बेवहाय सिथाव बायदि बानायदों मेचिन। लामायावहाय बिलाइ गांसेबो नुवा, साफा दोनो सिबनानै। आरो बेबायदि पार्कबो बानायदों नै नायनो थाखायहाय, फुथुलाफोर बानायनानै दोनदों। जिरायनानै रेस्ट लानानैहाय आराम गोजोननाय लानो थाखाय जायगाफोर बानायनानै दोनदों लामा सेरावहाय। बेखौनो होनो रांसाफारा गामि, गवालपारायाव थानाय रांसाफारा गामि, क्लिनेस्ट भिलेज अफ आसाम। आसामनि मादाव बयनिख्रुइ साफासिन गामि। थारैनो नंमारगौ गामिया साफासिन। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन।